हिसाबै नुजाफैनायनि गेजेरजों रायजो राजा मा मिथियो खुलुमबाय बयखौबो मेरि क्रिसमास एन्ड एडभान्स हापि निउ इयार जायफ्रा क्रिसमासनि नामावहाय पिकनिक जानो नागिरगासिनो दं आरो निउ इयारनि थाखाय सोरबा सोरबा गिर्जानिफ्राय सोरबा सोरबा स्कुलनिफ्राय सोरबा सोरबा कलेजनिफ्राय सोरबा सोरबा अफिसनिफ्राय एबारहाय माने दोनखुमानानै थानाय जायगाया ओंखारबाय आं माब्लाबाबो सानाखैमोन जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलावबो बेफोरबायदि समायना जायगा दं होननानै नाथाय दिनै फाइनालि बे दोनखुमानानै दोननाय जायगायाबो ओंखारबाय नोंथांमोनहा बयबो फैदो ओरैबायदि समायनाखा बेफोरबायदि जायगाखौ आङो मिज'राम आरो मणिपुर नागालेण्ड अरुणाचल प्रदेश बाहायसो आङो पिकनिक जादोंमोन बेफोरबायदि जायगायाव औवा बागान सिङाव दा जोंनावबो नेचारेलि जे रोखोम औवा बागाना मिज'राम एबा अरुणाचल बाहाय दं बेबो जोंनि बड'लेण्डआवनो दं बेबो नैबे गसाइगाव टाउननि खोला साखाथियावनो अनलि 4 to 5 किल'मिटार गोजानावहाय गसाइगाव टाउननिफ्राय लामायाबो ओरैबायदि मोजांखा आरो जेब्ला नैबे बटानिकेल गार्डेन काम एनिमेल रेस्किउ सेन्टार बेयो पिकनिक स्पटबो बाहाय फैयोबा साल बागाननि गेजेर गेजेरजोंबो बिराद बरिया माने गारि सालायनानै फैनो हायो नोंथांमोनहा पिकनिकल' जानो फैनो हाया बाहाय ओरैनो बेरायफैनो हागोन गाव गावनि गथ' गथाय फेमिलिखौ लानानैबो बेरायफैनो हागोन आरो जायफ्रा सेंग्रा सिख्लाफोर लोगोफोर लानानै फैनो हागोन आरो माने गोबांथार रोखोमनि मानसिफ्रानो बाहाय फैनो हायो बोरायबाबो बुरिबाबो सेंग्राबाबो सिख्लाफ्राबो आरो जायगायाबो नेचारेल गोजौ गाहाय आर्टिफिशियेल बानायनाय नङा साल बागानबो दङ औवा बागान नोंथांमोनहा नुखाजोब्बाय गासिबो पिकनिकबो जाफैनो हागोन आरो बावैसोनो रेस्टुरेन्टबो खुलिसिगोन रेस्टुरेन्टआवबो नोंथांमोनहा फैनानै बाहाय जाफैनो हागोन आरो बाहाय फैनानै माने एसे माने रायलायफैनो हागोन डिसकासन खालामफैनो हागोन टाइम स्पेन्ड खालामफैनो हागोन आरो ओरैबायदि माने गोजोननाय मोनो साइलेन्ट जायगा गामि गोथौ सिङाव ओरैबायदि माने नेचारजों थाफैनो हागोन आरो कटेजबो लुगासिनो दङ नोंथांमोनहा हर थानायनि थाखायबो नोंथांमोनहा बाहाय थाफैनो हागोन हरबो आरो जायफ्रा पिकनिक जानो फैगोन नोंथांमोनहा जुदि गेस लाबोनो बायोबा नोंथांमोनहा बे गेसखौ बिनिफ्राय मोनगोन नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै जोंना गेस गैयालै ओंखाम संग्रा नांगौ थोरसि लथा गेस गासिबो मोनजोबगोन बे सुबिदाखौ आरो सोरबाफोर जुदि बेदर बायनो हास्लाबाखैबा नोंथांमोनहा कल खालामनानै सोंहरबानो जाबाय जोंनो 10 केजि अमा दिसि नांगौ 20 केजि अमा नांगौ बेफोरबायदि 10 केजि दाउ ना नाथाय सानसे सिगां एडभान्स कल खालाम हरग्रोनांगोन आरो नोंथांमोनहा जुदि बुरजा कुवान्टिटियाव नांगौबा फैदो आङो खावलायो बयखौबो जायफ्रा क्रिसमासनि नामाव निउ इयारनि नामाव पिकनिक जानो नेनानै दंमोन नोंथांमोनहा बे जायगायाव फैदो पारफेक्ट जायगा बेफोरबायदि जायगाखौ नोंथांमोनहा जेरावबो मोननाय नङा आरो नोंथांमोनहा बाहाय फैयोबा मालाबाबो रिग्रेट जानाय नङा नोंथांमोनहा बाहाय बिसिबां गोजाननिफ्राय फैदों ओरैबायदि गोजोननाय थागोन आरो गुबुनखौबो खावलायगोन बाहाय पिकनिक जाफै होननानै नोंथांमोनहा फैदो आंनि खावलायनाया बेनो फै बेरायफै पिकनिक जाफै आरो बे पिकनिकआ अनलि निउ इयार बैसागुनि थाखाय जानाय नङा बेयो माने थ्रु आउट दि इयार माने कमप्लिट हल इयारावनो नोंथांमोनहा बाहाय पिकनिकखौ जाफैनो हागोन जायगाया ओरैबायदि जायगा गरम दिनावथ' गोलोम बोथोरावथ' आरो डिमान्डआ बारासिन जाबावगोन मानो होनबा औवानि साया सिङाव दैनिबो फेसिलिटिस दं टयलेटनि हासुनाय खिनाय गासिबो दा आं बेखौनो बुंनानै फोजोबसै बयखौबो आङो खावलायबाय नोंथांमोनहा फैदो बे जायगायाव पिकनिकखौ जाफैदो आरो बेरायनोबो फैदो